दिनै जों फरायगोन खौरां हांखो। दे बिदिब्ला फरायदोनि। क ख ग ख ङ गुसुं स गोलाव स ज छ न्य गोलाव ट गोलाव थ गोलाव ड गोलाव थ गोलाव न गुसुं ट गुसुं थ गुसुं ड गुसुं ध गुसुं न प फ ब भ म य र ल व गोरा स गेजेर स गुरै स ह क्य गोरा र गुरै र सुंताब त अं अ अखाफोर एसेनोसै दिनैनि बे खौरांखौ फरायनाया। न'आव बिदिनो फरायबाय था।